चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि हाथिसाराव एमएलए जयन्त बसुमतारिया गायग्रा बान्दो प्रटेक्सन बेखेवदों। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि दादगारि हाथिसार ओनसोलनि 1 नं फुलबारि, 2 नं फुलबारि आरो 3 नं फुलबारि गामिनि बान्दोआ थांनाय बोसोराव गोबां अखानि गेजेरजों दैबाना जानानै बान्दोआ बायनानै थादोंमोन। बे बान्दोखौनो रायजो राजाफोरनि माइ गायनो आंखाल जानायखौ दिनै दिथा होनानै बान्दो प्रटेक्सन बेखेवनानै होदों एमएलए जयन्त बसुमतारिया। गोबां आबाद मावग्रा हाखौ खुरखानायनिफ्राय बान्दो प्रटेक्सन होनानै बासायनायनि थाखाय गंथाम गामिनि बान्दोनि आफादगिरिया एमएलए जयन्त बसुमतारिखौ साबायखर जासियो आरो जाय खावलायनायनि गेजेरजों बे खामानिखौ मावनानै होनाय बिथांमोनखौबो साबायखर जासिबावो बिथां बान्दो आफादगिरिया। फुलबारि बान्दो, बे फुलबारिनिनो 1, 2, 3 मोनथाम गामिनि रायजोफ्रा थांनाय बोसोराव नैबे बान्दोआ बायनायनि थाखाय बिथांमोननि दुब्लियाव दै लांग्रा जि बेबस्था, बे बेबस्थाया माने बायनानै थांनानै जोबोद मोनसे रायजो राजाखौ आंखाल खालामदोंमोन आरो बे बान्दोखौनो ग'हेडआव मावहोग्रोनाय जादों। दा बे बान्दोआ जानाय लोगो लोगोनो देग्लाय फुलबारि 1, 2, 3 बे दरथाम गामिनि रायजो राजाफ्रा बिथांमोननि संसार जानाय बोसोरसे समनि जि मोनसे प्लेनिं, बे प्लेनिंआव बिथांमोनहा दिनै जोबोद मोजां मोनसे जाफुंसारनाय जानो हागोन। मानोना देग्लाय माइखौ जोबोद मोजाङैनो बिथांमोनहा गायनो हाबाय आरो बिनि थाखाय बिथांमोनहा जोबोद रंजानाय दङ। बेखायनो आं दिनै नैबे फुलबारि बान्दोखौ आङो बेखेवफैदों आरो बेजों रायजो राजाफ्रा जोबोद मोनसे गोजोननाय फोरमायदों आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो जायगा जायगा माखासे खामानिफोर दङ जायफोरजों रायजो राजाफ्रा सिदायैनो मोनसे बेनिफिट मोनगोन, बेखौ आङो मिजिंथिदों। मोनसे खोथा बुंबाय थायो दे सार, गोदान सरकार जानानै जेबो जौगायाखै होननानै। आसलथे मा जौगामाराखै ना जौगामारदों? जौगानायखौ मानसिफोरनि नोजोरा जोबोद माने आलदा आलदा जानो हागौ। नों बबे नोजोरजों नायदों जौगानायखौलाय? थारैनो इनफ्रास्ट्राक्चार जौगानाय ना माबा मोनसेखौ लुबैदों? दा अभारअल नायोब्ला थांनाय बोसोरसेया कभिडनि मोनसे थासारि दंमोन सारा दुनियायावनो, भारतआव, आसामाव, जोंनि बिटिआरआव। बेखायनो थांनाय बोसोराव बेबायदि माखासे मेगनाव गोनां खामानिफोर जुदिअबा सरकारा गावनि राङारि बाख्रिनिफ्राय मावनो लादोंमोनब्लाबो थासारिया एलाउ खालामाखैमोन। देग्लाय कभिडनि मोनसे थासारि गैलिया आरो देग्लाय नोंथांमोना नुनो हागौ नैबे अक्ट'बर नभेम्बरनिफ्राय थारैनो नुसारनाय रोखोमनि माखासे खामानिफ्रा जागोन आरो जौगानायखौ इनफ्रास्ट्राक्चारखौनो लायोब्ला बेखिनि जौगानायखौबो नुगोन। आरो दिनै बिटिआर सरकारा जोबोद मोजां मोनसे फ्लागशिप प्रग्राम खालामदों, बे जाहैबाय सुबुं धोन बारायनांगौ। जोंहा सुबुं धोन सृष्टि खालामनांगौ। जेरैहाय इउपिएससि एग्जामनि थाखाय बिटिआर ओनसोलनिफ्राय गासै 50 जन जोंनि मेलेम गोनां फरायसाफोरखौ सायख'नानै दाखालि 16 आगस्ट खालि बिथांमोनखौ दिल्लीयाव थिनहरनाय जाबाय। सानायक्य इउपिएससि कचिं सेन्टारनि कलाबरेसनाव बिथांमोनखौ फ्रि अफ कस्ट 50 जन फरायसाफोरखौ फोरोंनाय जागोन आरो बे फैगौ बोसोरथामनि थाखाय बे फ्लागशिप प्रग्राम जागोन। बिनि उनाव आरोबाव आइआइटि, एनआइटिनि इन्जिनियारिं खालामनांगौ। दा बेखायनो 50 जन फरायसाफोरखौ बे बिटिआर ओनसोलनिफ्राय सायख'नानै बिथांमोनखौबो क'क्राझारनि डिस्ट्रिक्ट लाइब्रेरि बे जायगायाव माने कचिं होगासिनो दं। आरोबाव नै एसे उनाव फैगासिनो दं जोंहा मेडिकेल लाइनाव आरोबाव 50 जन बा 50 जन फरायसा मेलेम गोनां फरायसाफोरखौ सायख'नानै बेयाव आरो कचिं होबावनाय जागोन। दा बेजों जों नुदों जे जोंनि देहानि थासारि बा जोंनि ओनसोलाव साब सेन्टारफोर दं, डक्टर गैया, बे मोनसे थासारि जायजों जोंनि देहाफ्रा मोजाङै जोङो फाहामथाय मोननो हाया। माने जोंनि साब सेन्टारफ्रा बा बिदिनो डिस्ट्रिक्ट जिथु माने सिभिल हस्पिटालफोर दङ, जोबोद मोनसे गाज्रि थासारियाव दं। बेखायनो जोंनि ओनसोलनिफ्रायनो जोंनि गथ' गथायखौनो जोंनि ओनसोलखौ मोजाङै नायनो हानाय, बेंनो हानाय, अनसायनो हानाय बेबायदि जोंहा माने सुबुं धोन नांगौ। बिटिआर सरकारा गरसेबो फैसा लायाजासे मोनथाम बिथिङाव इउपिएससि, एपिएससि, बेनिफ्राय इन्जिनियारिं आरो मेडिकेल लाइनाव फरायसाफोरखौ दिहुननो थाखाय दा थांखि लादों। दा बेफोरो जोंनि नुसारनाय मोनसे खामानि आरो बेजों फैगौ बोसोर बा बिनि नेक्स्ट बोसोराव बिनिफ्राय निस्सय मोजां मोनसे फिथाइ थायगोन आरो जोंनि ओनसोला जोबोद मोनसे समायनायै दावगालांगोन। आरो बेसो जोंनि प्रमद बर' दैदेननाय जोंनि सरकार, इउपिपिएल सरकार आरो बे सरकारा बे ओनसोलखौ लानानै जोबोद मोनसे प्लेनिं लानानैनो आवगायलांबाय थागोन। आसलथे
1 नं आरो मैद्य आरो 2 नं फुलबारि बे मोनथाम गामिनि गेजेरावहाय आं 1 नंनि सासे प्रेसिडेन्ट बान्दोनि दा जोङो दिनैनि सानाव बेखौनो जोङो सार जोंनि जे एक्ट्रिस सिडली चिरांनि जे एमएलए सार बिथांखौ जोङो जोबोद हामबाय होनो गोनां मानो होनब्ला जोङो थांनाय समफ्राव जोंनि जे बे बान्दोआ माने बान्दोजों बायलांनानै जोङो माने बे दैखौ थिखोनो हाया जादोंमोन आरो बिराद जोङो खस्थ' जोङो बे देग्लाय जों माइखौनो गायनो मोनगोन ना मोना जों बेबायदि माबायाव दंमोन आरो फोरजायाव दंमोन दा जोङो माखासे फंबायफोरनि सिगाङावहाय जों खावलायबाय देखायफैबाय दा बेबायदि अबस्था सारमोननि सिगाङावहाय नोंथांमोना एसे रायज्लायहैयोबा जोंनो बेबायदि मावनानै होयोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगौ जोंनि गामि दरथामा बेबायदिनो गायै फुयै जानानैहाय जों गथ' गथाय फिसाफोरखौहाय जोङो सोलोंथाइ होनायाव जोङो एसे हेफाजाब जागौ दा बेबायदि जोङो माखासे खावलायनायनि गेजेरजों जोंनि जे फंबायफोर बिथांमोनहा सार एमएलएनावहाय रायज्लायहैनानै बेबायदिनो माने बिथांनि सारनि जे बिथोन बायदिनो बिथांमोना मावफैनानै होबाय दा आं बिथांमोनखौहाय जोबोद साबायखर बावो मानोना जोङो बिथांमोना जे जोंनि बेबायदि खावलायनायफोरखौहाय खोनासङोब्ला आरो मावफैयामोनब्ला माने जोङो देग्लायहाय जोबोद खस्थ' मोनगौमोन आरो बेसेबां न'खर माइ गायो जोंनियाव गैयाब्लाबो गामि दरसेयाव गैयाबाबो 85+ दङ दरथाम गामियावहाय गामि मोनथामजों दा आं बेखौथ' हिसाबखौ मिथिजोबला जाहैबाय जायखिया बेबायदिनो गामि दरसेयाव 85+ बा मथा मथि 200नि बारा दङ आरो बेबायदि 300नि बेबायदि माबायाव दं आरो गेजेराव दं दा आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङावहाय दिनैनि जे हाबाखौ मावनानै होबाय बेनि थाखाय गोबांथार सारमोनखौहाय हामबाय होनाय थाबाय आरो धन्यबाद।